27 जानुवारि BTR नि गोरोबथा सान बेखौ ब्लेक डे हिसाबै फालियाखै साथामसो फालिदों जायफ्रा दिनै एकर्डनि ओंथिखौ बुजियाखै एकर्डनि खालामनांगौनि बा खालामनायनि जाहोनखौ बिथांमोना बुजि मोनाखै हयथ' बिनि थाखाय बिथांमोना बेबायदि मोनसे सानथावै बा जों जायखौ सानाखैमोन बेबायदि हयथ' हाबाफारिखौ बिथांमोना लादों बियो बिथांमोननि साननायसो नाथाय गासैबो NDPआ बे 27 जानुवारि बे जानुवारिखौ बेबायदि बिथांमोना खालामनाय बायदि खालामाखै बरंस जोङो BTR नि 4थि बोसोरनि सुक्ति हिसाबै बे थांनाय 27 जानुवारिखौ जोङो फालिदों आरो जोङो बुंनांगोन BTR सुक्ति जानायनि उनाव जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव आरो बुंनो थाङोबा दुलाराय आसामावनो जाय जायगायाव बर' सुबुङा दङ बेयाव जोङो कुनु गिनांगौ जेबो असान्ति बिदि मोनसे परिबेस फैयाखै नङाब्ला गोदोआव आन्दलन खालामनायनि थाखाय सोमावसारनायनि थाखाय गोबां जोंनि जायफोर फरायफुनाय सेंग्राफोर जायफोर फरायफुनाय सिख्लाफोर बा आबादारि फालांगारि बिथांमोना आसामनि खना खनला थांनानै गोबां खस्थ' मोननांदों दुखु सैनांदों आरो मालाबा जोंनि सुबुंफ्रा जिउबो गोमानो गोनां जादों नाथाय बियो 2020 मायथाइनि 27 जानुवारिनिफ्राय बिदि थासारि जोंनियाव फैयाखै दा बेखायनो बिथांमोना मा साननानै खालामदों दा बिथांमोननि खोथा नाथाय आं खावलायगोन जे माखासे समस्या माखासे जेंना बिथांमोना जायफोरखौ लुबैदों बेखौ जोङो जिरायनानै सावरायनांगोन आरो बिथांमोननि जि बुंनाय NDP नि रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे जा सा 60निबो बांसिन जेलाव थानाय NDP बिथांमोनखौ बख'नायनि खोथा दा बेखौथ' जोंनि सरकारा मानगोनां प्रमद बर' जोंनि BTR नि चिफ बिथांनि दैदेननायजों आरो जायफोरा BTR सुक्ति खालामबाय एबसु NDP नि मोनब्रै फेक्सन UBPO गासैबो बे BTR नि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय नाजादों आरो जेलाव थानाय NDP बिथांमोनखौ रन्जन दैमारिखौ लाफानानै गासैखौबो जेलनिफ्राय बख'नायनि जि प्रसेस बे प्रसेसखौ मावगासिनो दं नाथाय बिनि थाखायनो एसे सम नांगोन जोंनो आरो बे नांनाय समखिनाखौ जोङो सावरायलायनानै बोरै जोङो खौसेयै आवगायलांनो हायो बेफोरनि थाखायसो जोङो खामानि मावनांगोन होननानै आङो सानो जिहेतु सार आल्फा सुक्तियाव फिन खेबसेबाव मेनसन खालामबावदों जे 6 जनगोष्ठीनि खोथाखौ बेयाव बुंनाय जादों बे दफायाव 3 दफायाव जिहेतु जुदि थारैनो 6 जनगोष्ठीखौ मोनमारोब्ला थाखानाय STफ्रा माबाफोर खहा जागोन नामा ओरैनो आवगायाव जिफोरबायदि बाथ्रा सावरायदोंमोन आसामाव मोनद' हारिखौ फिन ST होफिनोब्ला बा फिन ST होबावोब्ला जायफोर थाखानाय ST एक्जिस्टिं ST बियो जेबो खहा जानो मोना होननानै बाथ्रा सावरायनाय जादोंमोन दाखालि आल्फानि जि सुक्ति बे सुक्तियाव जुदि मोनद' कमिउनिटिखौ ST खालामनायनि बाथ्राखौ जुदि ब्रायनो सुसनदोंब्ला अबसे आं फरायाखै आल्फानि सुक्तिखौ नाथाय बेयावबो जोंहा गोबां गिनांगौ गैया मानो होननानै बुङोब्ला बै समावनो बुंनाय जाखादोंमोन एक्जिस्टिं एबा थाखानाय जेफोर ट्राइबेल बे ट्राइबेलफोरनि जेबो खहा जायाजासेलायसो मोनद' हारिखौ ST खालामनाय जागोन होननानै बुंनाय जादोंमोन दा बेखौ जोङो नायनांगोन आरो बिनि थाखायनो जोङो जुदि ब्रायनो जुदि बे खहा जानाय खामानिखौ जुदि मावनो नागिरमारोब्ला बेनि थाखाय खामानि मावनांगौआ जों सरकाराव थानाय राजखान्थि दैदेनगिरि बर'नि आफादफोर बा आसामाव थानाय जायफोर दा थानाय ट्राइबेलफोर गासैबो ट्राइबेला बेनि थाखाय खौसे खामानि मावनांगौ दङ होननानै आं सानो दायो गोदान भिडिअ लाबोदों दायो मोसानाय भिडिअ बरायनाय थाबाय आंनि मोसानायखौ मोजां नुदोंबा नोंथांमोनहा लाइक बानायना गालांदो